रन्जन दैमारी एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङा बर' हारिनि मोनथाय आरो आलादा रायजोनि थाखाय गोबां बोसोर हाथियारजों सोमावसारबोदोंमोन। जोबथेसालियाव थानानैनो बिटिआर गोजोन गोरोबथायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सागान खालामदोंमोन। बर' हारिनि बयबो सुबुङा गोजोन बिटिआर गोरोबथाजों गोजोन फैनायजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथां आरो गुबुन सोद्रोमाफ्रा उदां जासिगोन होनना साननाय जादोंमोन, नाथाय जायासै। दिनैसिमबो जायासै। माब्ला उदां जागोन बेखौबो रावबो बुंस' हाया। दिनै बर' हारिनि बिर जोहोलाव एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारीनि जोनोम सान। नाथाय उदाङै गावनि जोनोम सानखौ खुंनो दिनै उदां नङा रन्जन दैमारी बिथाङा। दिनै बिथांनि 62थि जोनोम सानखौ उदालगुरिनि बिष्णु राभा भवननि लांगोनायाव न'खरनि सुबुं, रायजो-राजा आरो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव खुंनाय जायो। दुखुनि बाथ्राया जाबाय, गावनि हारिनि मोनथायनि थाखाय सोमावसारबोनाय रन्जन दैमारी बिथाङा गावनि जोनोम सानखौ दिनै खुंनो थाखाय उदां नङा। दुखु मोनदों दिनैनि दिनावहाय बिथांनि एबसनाव जोङो बिथांनि जोनोम सानखौ फालिनांगौआ। मानो होनबा बिथाङा दिनै बर'नि थैना थांनाय, सोबख'नाय, गादबनाय, नासयनायखौ बिथा खालामनानै बर' जाथिखौ उदां खालामगोन होननानै जिथा बे न'निफ्राय ओंखारलांनानै 30 बोसोर गोलाव बोसोर सम बे दावहा नांनानै बिटिआर एकर्ड जाबाय। जानायनि बेलायाव दिनै बिथाङा जोबथेसालियाव थानो गोनाङासो बहुद दुखु नांथावना। बेनिखायनो जों दुखु मोनदों। दिनैनि बे जोनोम सान फालिनायाव बिथाङा जुदि थायोमोनबा जों निसय गोजोननाय मोनगौमोन। उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा फाउन्डार प्रेसिडेन्ट डिआर नाब्ला सारनि 62थि जोनोम सान दिनै जों उदालगुरि टाउननि गेजेराव थानाय बिष्णु राभा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै जों खुंफुंदों। जोङो साखाथिनि रायजो राजाफोरखौ लानानै बिनि जोनोम सानखौ जोङो खुंदों। स' जोनोम सान खुंनायनि गुबै थांखियानो बेनो जे बिथाङा सासे बर'नि बिर जोहोलाव। बिथाङा जाहाथे जेन गोलाव आरो जिउ मोनबावो, बिथाङा जाहाथे जेन मोजां देहा आनान गसाइनिफ्राय मोनो, बेखौ आसा फारिनानै जों दिनैनि बे 62थि रन्जन दैमारी सारनि एबा डिआर नाब्ला सारनि जोनोम साननि हाबाफारिखौ उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरामा लादों। रन्जन दैमारीया सोरमोन? जोंनि इयुन जेनेरेसनफोराबो जेन बेखौ मोनथियो, फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसनाबो जेन रन्जन दैमारीया बर' हारिनि सासे बिर जोहोलाव एबा बर' हारिनि सासे सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हाग्रा सासे दैदेनगिरि आरो सासे भिजनारि लिडार, बेखौ जेन जोंनि कामिं जेनेरेसनफोराबो मोनथियो, बुजियो। बेनिखायनो दिनै जोङो बे जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों।